थाखाय समाय साफ्रोमखौबो उन्दै गेदेर हामलायनाय गिबियावनो आंनि टेस्टिमनिया बेनो जे दिनैहाय जेनेबा सिगांहाय बे बाबुआ गोरबोआव दं समावहाय आंनो थैनि गोनांथि जादोंमोन। सिगांनि गथ'आबो सिजारिन आरो सिजारिन जानो गोनांमोन, नाथाय जेब्ला सिजारिन जानो सम खाथि सफैबाय बे समावहा थै खम जादोंमोन। बे समाव डक्टरा होनदोंमोन थै होनांगोन नङाबा खालामनो हानाय नङा। 6 पॉइंट दंमोन आंनि थैया। ओमफ्राय बे समावहाय आं होनदों सिगांबो होजाखाबाय आरो आं दा होजाला, थै होनो बाबाय आं होननानै आङो होजायाखै। ओमफ्राय बे समाव आइया बे आदैनिफ्रायनो आर'ज खालामनो खावलायहरदों। ओमफ्राय बे समाव आदैनिफ्रायनो जोंनि लागै आर'ज खालामनानै होदों। ओमफ्राय खालामनानैहाय आदैनिफ्रायनो माने इसोरा खोन्थादों कि आंनि बेमारा थै खम जानाया हामबाय होननानै। बे समाव आइया आंनो खोन्थाहरदों, आङो बेखौनो लानानै इसोरखौ हामबाय होदों जे इसोरानो आंखौ सोखाखाबायबा आङो बेजोंनो थैया आंना बारायसिगोन, बेजोंनो आं अपारेशन जानो हागोन, थै नांदिया होनना आङो होजायाखै। आरो बिनि सप्तानैसोनि उनावहाय आङो ब्लाड टेस्ट खालामजादों। बे ब्लाड टेस्टआवहाय आङो सप्तानैयावनो 9 पॉइंट जादों, 6 पॉइंटनिफ्राय 9 पॉइंट बारायदों। आरो बेजोंनो आङो हामनाय समावहाय गाहामैनो सिजारिन अपारेशन खालामनानै हामनो हादों, थै होनाङाखै। बे गेदेरथार इसोरनि अननायखौ मोननायनि थाखाय आङो हामबाय होयो आरो जाय बिथांमोना आर'जजों जोंखौ सहाय होबाय बिनि थाखाय बे गेदेरथार हामबाय होयो। हामबायसै।